खुलुमबाय फुंनि हामलायनाय बावनानै आङो कुमालाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि दिनैनि रादाब बिलाइफोरनि बिलाइयाव ओंखारनाय गाहाय गाहाय रादाबखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव आङो नुजाथिदों। गिबियावनो आं लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय रादाबा दङ जे बिटिआरनि जर'खा टेटखौ लाना ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे बिएड आरो डिएलएड नाङै डिग्री गैयै बिजाथिफोराबो बिटिआरनि जर'खा टेट आनजाद लिरनो मोनगोन होनना फोसावनायाव खुद्रिदों। सोर खुद्रिदों? बिएड आरो डिएलएड गोनांफोरा। दा बाथ्राया जाबाय बियो जे एनसिईआरटी एनसिईटी बिसोरो मा खालामो बिसोरनि क्राइटेरिया मथे बा बिसोरनि माबा नेम मथेसो थांनांगोन आरो सेंट्रेल गभर्नमेन्टआ जा बुङो बेसो जागोन, जों बुंबानो जानाय नङा। दा ओरैनोथ' बिएड आरो डिएलएड गैयाबा टेटखौ होनो मोना बे रोखोमनिखौ जों मिथिगौ। बेनि उनाव फैबाय अनलाइन सोलोंथाइनि खाबु लानो थाखाय 9-10 थाखोनि 8 लाख फरायसानो स्मार्टफन होगोन जोंनि सोरखारा। बेनिफ्राय तामुलपुर जिल्लायाव भेरगाव हाबसना बिश्व दैमारि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि स्पिकार बिश्वजित दैमारिया बुंदों जे तामुलपुर जिल्ला गोदानाव भेरगाव ओनसोला हाबसना। सोरबा सोरबा गिनानै दङ भेरगावा उदालगुरि जिल्लानि, बेखौ भेरगावनि मानसिफोरा गोदान जिल्ला जानाय तामुलपुराव हाबसनगोन नामा बेखौ गिनानै होसिख्रावदों। दा बेहाय बिश्वजित दैमारिया हाबा होननानै बुंदों। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा जे आसाम बिधान सभानि एमएलएनि गारि गोमादों। बेहाय बङाइगाव समस्तिनि जे एमएलए फणिभूषण चौधुरी बिथांनि गारिया आसाम आयेन आफादनि सिथ्लानिफ्रायनो गोमादों। गोमानायखौ जों उनाव मिथिबाय जे गोमायामोन, आसलते चौधुरीनि जि ड्राइभार बे ड्राइभारानो बाइगर खामानि मावनानै गुबुनजों लोगो लानानै बियो बेखौ फाननो लांदोंमोन आपार आसामथिंजाय। नाथाय नुमलिगराव बे जाब्रबथायाव गोग्लैहैयो बे गारिया, बेहायसो हमनो मोनो। बेनिफ्राय पुलिस बिफाना हमना मोननाय ड्राग्सफोरखौ गिबि मन्थ्रिया सावनानै सेवहांगार खालामदों। जोबोद मोजां खामानि मावदों बेखौ। मानोना जौ हमग्राफ्रा जुदि जौ लोंग्रा जायोबा बिसोरो गावसोर लोंनोबो लाखुमायो। ड्राग्स हमबाय ड्राग्स जाग्राफोरा बा ड्राग्सनिफ्राय मुलाम्फा लाग्राफोरा ड्राग्सखौ हमदोंब्लाबो बेखौ लाखुमायो, नस्थ' खालामा। दा जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया बिराद मोनसे गिदिर खामानि मावदों। बे एसेबां कौटि कौटि थाखानि जा ड्राग्स हमनो हानाय बे ड्राग्सफोरखौ मैया जायगा जायगा बिथाङा थांनानै सावहैदों। दाने आरो मोनसे मा, बकाघाटआव मासे मैदेरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। खोनाफेरा नुफेरा मा होननाय। अदेबानि बे मैदेरा माबा न'आव फिसिनाय आरो बे सासे 14 बोसोर बैसोनि गथ'खौ सेंग्रासाखौ फुथारदों आरो बिनि दायाव पुलिसा बेखौ हमदों। आरो बिगोमाखौ हमनांगौ, बे सोमोनांथाव रादाब। बिनिफ्राय मा, बिटिआर गोरोबथानि दफाखौ थाबैनो मावफुंनो थाखाय एबसुनि हानजाया दिल्लीयाव नखर बिफानखौ लोगो हमहैदों। बिटिआर जे गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरखौ गोख्रैनो मावफुंनांगौ होननानै नारसिनदों आरो बुंदों, खावलायदों एबसुनि मोनसे दोलोआ। आरो बे दोलोखौ दैदेनदों दिपेन बर' एबसुनि आफादगिरिया।
बेनि उनाव जों थांदिनि जे बुंबावदो जे ड्राग्सनि बेरेखायै गोख्रों हाबाफारि लानायाव पुलिसा उदांस्रि दङ। बेनिफ्राय मोनसे नैबे सोमोनांथावानो बियो जे पूर्वते जब्द ड्राग्स गलै गयसिल तथ्य नाय आगोलफोरावबो ड्राग्स हमदों हिमन्त बिश्व शर्मानि दिनावल' नङा आगोलावबो ड्राग्स हमदों नाथाय बे ड्राग्सफोरनि हमजानाय ड्राग्सफोरनि जेबो खारि गैया सोरनि आखायाव दंमोन सोर लाखिदोंमोन जेबो खारि गैया दा एसेबो मोनाखै बादि जादों। बेनिफ्राय बेफोर जाखाथारगोन नेम मथे थाङाब्ला नैबे केलेंकारिफोरा जाखाथारगोन होनदों मा परिदर्शक खह सय शिक्षक कर्मचारी आटक IAS जों लोगोसे 6 जन 6 फोरोंगिरि आरो साख्रियाफोरखौ हमदों मा बिसोरो नैबे गावनि फिसाफोर गावनि स्कुलनि फरायसाफोरनि रिजाल्टखौल' नङा मालाय गथ'नि रिजाल्टखौबो मोजांथार खालामनानै खोन्थानो थाखाय थाखा जादों थाखा लुसोमदों। मेट्रिक परीक्षार फलाफलर বাবে বিদ্যালয়সমূহৰ পৰিদৰ্শকৰ কাৰ্যালয় বৃহৎ ধনৰ লেনদেনৰ অভিযোগ। बेनिफ्राय कामरूप ग्राम्य जिल्लात लेपटप मबाइल सह बहु नथिपत्र जब्द थाखा लादों खोथा होदों जे नोंनो डिस्टिंक्शन मार्क्स होगोन नोंनो लेटार मार्क्स होगोन नोंनो स्टार मार्क्स होगोन नोंखौ फार्स्ट डिविजनाव पास खालाम होगोन नैबेफोरबादि सुबिदा मोनबाय IAS सुबिदा मोनदों सोरबा मास्टाराबो सुबिदा मोनबाय सोरबा दालालाबो सुबिदा मोनदों दा बिसोर हमजाबाय आरो दंबावो हमजाथावथाव बेनिफ्राय जाबाय मा 1 अक्ट'बरनिफ्राय प्रथम बर्ष पाठदान आरम्भ कलेज विश्वविद्यालय मोजां रादाब गेजेराव आगस्ट आरो सेप्तेम्बर थाबावसिगोन दे अक्ट'बरनिफ्राय 1 अक्ट'बरनिफ्राय गासिबो गुदि फरायसालिनिफ्राय भुम फरायसालिसिम बे माबाया सोलोंथाइया होफिनसिगोन सोलोंथाइनि खामानिया जाफिनसिगोन सोलोंथाइ होनाया बेनिफ्राय निर्वाचननि प्रतिश्रुति पालनआव व्यर्थ হৈছে अजन्तार बाजेट कंग्रेस थंजानिफ्राय बुंदों जे अजन्ता नेउकनि जि बाजेट रानबावजा
दैखांदों दाखालि बियो गावनि जे रादाय होनाय बे रादायफोरखौ फालिनायाव फेलें जादों। बेनिफ्राय जाबाय मा देशत पुरुषে হেৰুৱাইছে অধিক জীৱিকা কোভিডৰ দ্বিতীয় ঢৌত সাধাৰণ পৰিয়ালৰ উপাৰ্জনৰ বৃহৎ ক্ষতি তথ্য CMI होननाय मोनसे फसंथाना बे रादाबखौ होदों बे खारिखौ होदों जे कोभिडनि नैथि दोहौनि समाव गेजेर थाखोनि आरो गोरिब थाखोनि नखरफोरा जोबोद खहा जादों। जों बेखौ मिथिगौ मानोना जि मुकेश आम्बानी बे मुकेश आम्बानी आरो आदनान बिसोरनि आदानिमोननि बे जि दानफ्रामबो इनकाम बांनाय बे गोमोथाव जादों। फारसेथिंजाय मानसिफ्रा ओंखाम मोनजायाखै आरो फारसेथिंजाय मुकेश आम्बानीनि थाखानि जि दोहोननि बांनाय बे घन्टायाव से घन्टायावनो 90 कौटि कौड़ी बांदोंमोन। बे बांगासिनो दं बिसिना आरो ओजोंहाय जाबाय मा हिनजावफोरनिख्रुइ हौवाफोरा खामानि गैजारोङि जासिनदों। बेनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब बे जाबाय मा आफगानिस्तानावलाय उभति आहिसै जौन दाखिर प्रथा आफगानिस्तानाव आरोबाव खैफोद फैबाय। आमेरिकानि गोदान प्रेसिडेन्ट जो बाइडेना मा साननानै गावसोरनि सान्थ्रिफोरखौ बोखारनानै लांखो बुंस'नो हाला। दा बे सान्थ्रिफोरखौ लांनायनि उनावनो दा बे तालिबानिफोरा जोबोद गोख्रैनो सारा आफगानिस्तानखौ दखल खालामनो हानाय लामायाव दासिम 90% ओनसोल तालिबाननि आखायाव थांबाय। दा बिसोरो जि हिनजावफोरनि सायाव अत्याचार खालामनाय जिनाहारि खालामनाय बेफोर दंखाथारो। नै दा आरो हाबा खालामनो थाखाय 15 बोसोरनिफ्राय 45 बोसोर बैसोसिम सिख्लाफोर नागिरदों हिनजावफोर नागिरदों। जायगानि मानसिफोरखौ लिस्टि होनो थिनदों गावसोरनि ओनसोलनि सिख्लाफोरनि बेसेबां गिलु बालु। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा नैबे रादाब মানুহৰ मृत्यु धनेरे क्षतिपूरण करिब নোৱাৰি मन्त्री दास रन्जित दासआ बे खोथाखौ बुंदों। मानसिनि थैनायखौ थाखा फैसाजों सुख'नो हाया। सासे फिसाय थैजानाय आइजोनो थाखानि चेक होनाय समाव बे बाथ्राखौ बुंदों। बेनिफ्राय दरंत इउरिया हार रमरमिया बेबखाय नीरव प्रशासन जे सोरखारि खुंथाया स्रि स्राय नाथाय दखानिफोरा फालांगिफोरा बिराद बेसेन बारायनानै हासारफोरखौ फानगासिनो दङ। कृषके अधिक मूल्यत क्रय करिसे हार आबादारिफोरा बांसिन रां होनानै हासार बायनांगौ जानानै फैदों। बेनिफ्राय दङ बाजेट दाखिल माइक्र' फाइनेन्सर ऋण रेहाय सर्बशाন্ত সকলৰ বাবেহে নেকি नैबे रादाब जे माइक्र' फाइनेन्सनि जि दाहार रेहाय होनाय बेयो सर्बशाন্ত সকলৰ बाबेहे नेকি एखे गोरिबथारफोरनिल' थाखाय नामा बे होननानै बुंदों। बेनिफ्राय मोनसे रादाब जे सन्धान जासिगोन अग्रदूतनिफ्राय बेखिनिखौनो लाबाय। दानिया असमिया प्रतिदिन जों आखायाव दैखांनानै लादों। बेहाय दङ हुदाकन्ठर गितेरे अनुरागी हृदय जिनिसे शिल्पी मासूम आजिसे बुजिनो हाया नैबेखौ नायबासो बुजिनो हागोन। कन्ठर हाद्रेश्वरी जीवंत भूपेन हाजरिकात परिणत बांलादेशर अभिनेता बे मासूम आजिसा जाबाय बांलादेशनि सासे एक्टर। दा बिथाङा एक्टिं खालामनानै जोबोद नाम खामायदों बांलादेशआव। दा आरो नैबे बोरायहांबाय बैसो मानसिया बे बोराय बैसोआव बियो भूपेन हाजरिकानि बादि मेथाइ रोजाबदों। थाल्ला भूपेन हाजरिकानि माथोजों गोदोनाजों गारांजों गोरोबो होननानै बुंदों खोनाग्राफोरा। होमबाथ' जों बेखौ आसामाव लाबोनानै खोनासंनांगौ जानानै फैदों।
जोङो भुपेन हाजरिकाखौ गोथाङाव मोनफिननाय बायदि जागोन 1 लाख साकरि प्रतिश्रुतिर মাজতে उच्च शिक्षा विभागৰ सिद्धांत सरकारा होनदों 1 लाख साख्रि होगोन माबायाव गोजौ थाखोनि फरायसालिफोराव कलेजफोराव इउनिभार्सिटियाव नाथाय ओरै जादों मा कलेजर সকলো नियुक्ति बन्द करेले सरकारे फारसेथिं जा मा खालामदों बे कलेज सरकारानो कलेजाव जिफोर मासि लांदां जानानै दं फोरोंगिरिफोरनि बेफोराव थिसननायखौ बन्द खालामनानै होदों मा होनबावनो बेनिफ्राय घरे घरे मत নহয় ভ্যাকসিন দিয়ক স্লোগানের কংগ্রেসৰ বিক্ষোভ बेबो गाज्रि जादों जे माने जौखौ लायनो न' राननानै हैगोन सोरखारानो सोरखारनि मानसिया मानोना जे मुलि माबा जौखौ लायनो खायफा खायफा मानसिया जौ बादियै बाहायालासिनो मुलि बादिसो बाहायो बेनि बेरेखा खालामदों कंग्रेसा जे भ्याक्सिनसो होनांगौ भ्याक्सिनसो रानना होनांगौ बे मोदी मंत्री एबार केंद्रीय गृह राज्य मंत्री निश्चित प्रामाणिक बांग्लादेशी नागरिक मिरु सरकारनि सासे मंत्री राज्यारि लेभेलनि बिनि नामा जाबाय निश्चित प्रामाणिक बेखौ माबा रिपुन बराया सासे बिदेशी होननानै बांलादेशी होननानै बुंदों बिनि संदाननो थिनदों बेनिफ्राय 1 अक्ट'बर পৰা नतुन श्रेणीत पाठदान बे जाबाय बेनिफ्राय जाबाय प्रतिश्रुतिर बन्या आसनि रूपायনৰ धनकट कंग्रेसानो होनबावदों रिपुन बरा मोनहा होनदों जे गोबां रादाय दङ नाथाय बे रादायफोरखौ सुफुंनो थाखायथ' थाखा नांबायना बे थाखाफोरा बहानिफ्राय फैगोन बहा दङ नैबे सोंलु सोंदों बेनिफ्राय जोंनि आखायाव नैबे रादाब दंबावो बे राज्यजुरि बिक्षोभ प्रदर्शन 3 সংগঠনত অনলাইন যোগে ঘরে ঘরে হুরা বিক্রির সরকারি সিদ্ধান্তের তীব্র বিরোধিতা बे न' थांनानै जौ रानगोन होननायखौनो बेरेखा खालामदों आइन बेरेखाबो बियो माब्रै बिदि बुंखो बे मोनथाम संगठना बेनि बेरेखायै होसिरखावदों गोबारै बेनिफ्राय रादाब दंबावो नवजीत सिंह सिद्धू हब पंजाब कंग्रेसर नतुन सभापति এই क्रिकेट प्लेयारनिफ्राय पलिटिक्सआव हाबनाय नवजीत सिंह सिद्धूआ दा कंग्रेस दोलोनि आफादगिरि जासिगोन भारतनि नङा पान्जाबनि बेनिफ्राय दंबावो प्रधानमंत्री मोदी साक्षात शरद पावार एनसिपिनि लिडार शरद पावारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीखौ दिल्लीयाव फैनानै लोगो हमफैदों मा खबर बे शरद पावारनि पार्टी एनसिपिआ शिवसेनाजों लोगो नांनानै सरकार दांदों महाराष्ट्रआव नाथाय प्रधानमंत्री मोदीखौ लोगो हमफैनायाथ' बोरैबा जाबाय बेथ' बिजेपिनिसो नैबेनो जादों खोथाया जे एनसिपिजों शिवसेनानि गेजेराव जोबोद नांलायनाय जागासिनो दं सिङाव आरो एनसिपिआ बिजेपिनि खाथिसिम सिगांलांगासिनो दं होननानै अजद खालामदों बेखौ दोनबाय बेनि उनाव फैदिनि जोङो आमार अखम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय नैबे सावगारि दङ हिमन्त बिश्व शर्माया दंफांनि बननि दामोलाव माबा जाबनानै ड्राग्सफोरखौ गोजौआव दोननानै अर सावनाय बेहाय दङ स्वप्नर सन्धानाव टकिअ'लै लाभलिनाया टकिअ'आव थांबाय अलिम्पिक गेलेनो जात्रार पूर्वे लले पितृमातृर आशिष बिमा बिफानि आशीर्वाद लादों बेनिफ्राय जाबाय 1 अक्ट'बर পৰা हिरखाफोरखौ नतुन सेप्टेम्बरर 3 सेप्टेम्बरर पूर्वे नाम भर्ती जे 1 अक्ट'बरनिफ्राय जिहेतु सोलोंथाइ बोरसिया जाफिनसिगोन सोलोंथाइ खामानिया फोरोंनाय खामानिया बेनिखायनो बे एडमिशनखौ गासिबो लेभेलावनो इउनिभार्सिटि आरो डिग्री लेभेलाव 30 सेप्टेम्बरनि सिगां मावफुंजोबनो थिनदों बिनिफ्राय मूल्यबृद्धिक লৈ राज्यत कंग्रेसर बिक्षोभ बेसादफोरनि बेसेन दांनायनि हेंथायै कंग्रेसा होसिख्रावदों जिला क'खनाक লৈ तामुलपुराव आनन्दर बन्या तामुलपुरखौ गोदान जिल्ला हिसाबै
फोसावनो लाबाय बाजेटआवबो आरो बेखौ खोनानानै तामुलपुरनि रायजोफोरा इनायनो रंजादोंसै। बेनिफ्राय जोबनायथिंजाय रादाब मोनसे दङ। गुवाहाटी बन कर्मी नेतृत्व चलिसे सरां काठर सिन्डिकेट। गुवाहाटीयाव फरेस्ट बिफाननि हाग्रा बिफाननि मानसिनि बा मावथिफोरनि हेफाजाबावनो जे सिखावै स्रोदै दंफां लांखुमानाय दंफांनि फालांगि खालामनाय 2 नाम्बारि खालामनाय बियो सोलिगासिनो दङ। बे ते रक्षके भक्षक होनो जे नेग्रायानो जासुला जायोब्ला मा थांनानै थानो हानो। दानिया जोङो नियमिया बार्तायाव फैनोसै। नियमिया बार्तायाव दङ गिबियावनो जे बेहायबो बे सोलोंथाइनि बाथ्रायानो दङ। सोलोंथाइनि रादाब 3 सेप्टेम्बर पूर्वे प्रथम बर्षर नाम भर्ती सम्पूर्ण करा निर्देश कलेज विश्वविद्यालय। कलेज आरो भुम फरायसालिफोरखौ 30 सेप्टेम्बरनि सिगांनो एडमिशननि खामानिखौ फोजोबनो थिनदों, नाम थिसननाय खामानिखौ। मानोना 1 अक्ट'बरनिफ्राय फोरोंनाय खामानिया जाफिनसिगोन। बेनिफ्राय फैबाय बेहायबो बै मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनायनि सिगां बे फरायसाफोरखौ सोरखौबा डिस्टिंक्शन मोनहोनाय, स्टार मोनहोनाय, लेटार मार्क्स मोनहोनाय, फार्स्ट डिभिजनाव पास होनायनि थाखाय थाखा फैसा लानानै बे खामानि मावनायाव आइएएस आरो फोरोंगिरिफोरा लोब्बा दङ, दालालबो लोब्बा दङ। बिसोरनिनो सासे आइएएस आरो सासे साद' मास्टारफोरखौ मानसिफोरखौ हमनाय जादों। बेनिफ्राय स्वास्थ्य बिभागआव आन्तगाथनि हाजु थामथि दोहौआ फैगासिनो दङ। बेनि थाखाय सावस्रि बिफाना थागथियारि होननानै बुंदों। जिल्ला महकुमा हास्पाताल 295 आईसीयू 921 अक्सिजेन युक्त बेड 295 आईसीयू बेड रेडि खालामबाय आरो 921 अक्सिजेन गोनां बेडबो थागथियारि खालामबाय थामथि दोहौ फैनायनि सिगां बे आरो। बेनिफ्राय मुख्यमंत्री COVID-19 विधवा साहाय्य आसनि बे आसनियाव गलाघाटत सामिहारा 35 महिला साहाय्यर चेक डक्टर हरमार जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गलाघाटआव मैया बे ड्राग्स सावनाय हाबाफारिजों लोगोसे बे कभिडआव फिसाय थैजानाय 35 आइजोफोरनो थाखानि चेक राननानै होदों। बेसे थाखानि बेखौ बुंनाय जायाखै हेडलाइनाव। बेनिफ्राय जोङो थांदिनि उननि बिखङाव बेहाय होनबाय मा भारत आमेरिका जुक्तराष्ट्र 2.4 बिलियन मार्किन डलार सापेक्ष अत्याधुनिक हेलिकप्टार क्रय चुक्ति। जाना भारतआ गोदान हेलिकप्टार बायसिगोन आमेरिकानिफ्राय। बेसे थाखानि चुक्ति 2.4 बिलियन मार्किन डलार। मार्किन डलार 2.4 बिलियन मार्किन डलार। नौ हेनाय सलाबो MH-60R हेलिकप्टार। नौसेना माने नेभेल फोर्सआ बे हेलिकप्टारखौ सलायनो मोनगोन। MH-60R होननाय हेलिकप्टारखौ। बे माबानिफ्राय नियमिया बार्तानिफ्राय बेखिनियानो। बेनिफ्राय जों थांनोसै सेन्टिनेल रादाब बिलाइयाव। बेहाय दङ जे चिफ मिनिस्टार आसाम नो लंगार सेफ पेजेस फर ड्राग ट्रेफिकार्स सिगिदों जोंनि चिफ मिनिस्टारा। जे आसामाव आरो गोरलै लामा नंलिया ड्राग रोगाग्राफोरनि थाखाय। ड्राग्स रोगाग्राफोरा आसामखौनो लामा बाहायदोंमोन, नाथाय बियो दा आरो गोरलै लामा सेफ्टि लामा जानायनि थानाय नंलिया इदि होनदों। बेनिफ्राय इलिगेल बेन स'मिल्स एट थ्रेट टु फरेस्ट रिजार्भ्स। जेराव मेरावनो दंफां मिल खुलिदों, फिसा दंफां मिल, पारमिशन गैया, लाइसेन्स गैया, पुलिसनो रांफोर होखुमायो खोमा, फरेस्ट डिपार्टमेन्टथ' होखायोनो। जोंनि जि रिजार्भ फरेस्ट
बे रिजार्भ फरेस्टफोरा बे दंफां मिलफोरनि थाखायनो गिनांगौ जानानै फैदों। गियाल'ना मानसिफोरा थांनानै दंफां दानो आरो बे मिलफोराव साप्लाइ खालामो। बेनिफ्राय दिसपुर टु भिसिस फल' UGC गाइडलाइन्स अन एकाडेमिक इयार। गोदान जि एकाडेमिक इयार बेहाय UGC खौ फल' खालामनो थिनदों दिसपुरनिफ्राय आप टु भाइस चेन्सेलरसिम। दिसपुर टु भाइस चेन्सेलर दे भाइस चेन्सेलरफोरनो UGC नर्म्सखौ फुरा फुरियै फालिनो थिनदों। गोदान एकाडेमिक जि सोलोंथाइ बोसोर बेहाय जाहाथे जेबो गुनजेर अरा बेनि थाखाय। डिसप्युट उइथ चाइना टु रक पार्लियामेन्ट। चाइनाजों भारतआ मोनसे नांलाय खमलाय जागासिनो दङ। दावहा जायाखै नाथाय नांलाय खमलाय जागासिनो दं। बियो बेखौ लानानै फैगौ पार्लियामेन्टआव जोबोदै होसिख्रावलायनाय जानो हागौ। बेनिफ्राय होनदों मा पिपल हेभ कनफिडेन्स इन जुडिशियारि CJI चिफ जास्टिस अफ इन्डिया एन बि रमना बे खोथाखौ बुंदों जे मानसिफोरा बिजिरसालिनि सायाव बा जुडिशियारिनि सायाव मोजाङैनो फोथायनाय दङ। बे फोथायोबो, रायजोफोरा फोथायो, सरकारखौ फोथायनो हायाबाबो। बे COVID-19 इन्फेक्शन रेट ल' विदिन अलिम्पिक्स IOC इन्टारनेशनल अलिम्पिक कमिटिया बुंदों जे COVID-19 साग्लोबनाया बे अलिम्पिकनि गेजेराव खम। माने अलिम्पिक गेलेनो थांग्राफोर आरो बिनि साखाथि फाखाथियाव जे टकिअनि अलिम्पिक बेहाय जे माबानि कभिडनि साग्लोबनाय बेयो खम, बाङायल' बिदिनो। जोङो बिनिफ्राय गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि सेन्टिनेलखौ दोनबाय। दाना जुगसंख बे बांला पेपार बेहाय दङ 7 জেলার পরিস্থিতি উদ্বেগজনক, আজ জারি হচ্ছেন নয়া SOP। गंस्नि जिल्लायाव जे कभिडनि थासारि बियो गाज्रिथार आरो बिनि थाखायनो गोदान SOP फोसावदों। মানুষ কাজ না করে খেতে চাইলে জিনিসপত্রের দাম বাড়বেই। दैमारि बिश्वजित दैमारिया बे खोथाखौ बुंदों जे मानसिफोरा जुदि खामानि मावालासिनो जानो लुबैयोब्ला मोनजानो लुबैयोब्ला अब्लाथ' बेसादफोरनि दामा बांखागोनानो बे खोथाखौ बुंदों। दिहुनग्राया खमब्ला आरजिग्राया खमब्लाथ' जाग्रायाल' बाराबा बेसादफोरनि दामा बांखागोन। बिनिफ्राय जाबाय मा इन्जिनियारिं BA डिग्री नै उच्च माध्यमिकखौ पास नन साजु सासे मानसि एखाने नैबेहाय बुंदों बिधानसभाय मुन्ना भाई आसामनि आयेन आफादाव सासे मुन्ना भाई डाक्टर मुन्ना भाई मुम्बाइनि मोनसे हिन्दी फिल्म बेजों नकल डाक्टर होननाय बे दा जोंनावबो सासे नकल इन्जिनियार नकल BA डिग्री नि माबा दङ, सोद्रोमा दङ आसाम आयेन आफादाव। बेखौ सोरखौ बुंदों? सासे दङ, नोंथांमोना AIUDIFनि होननानै मिथिनानै ला आरो रादाब बिलाइयाव फरायबा मोनसिगोन आरो मोजाङै खौरांखौ। बिनिफ्राय बुंदों मा BJP विधायकদের কাজিয়ায় করিমগঞ্জে फेर मेडिकेल बंचित कमलाक्ष देया बुंदों जे BJPनि MLA फोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय, नोंनि जायगायाव जानो नाङा आंनि जायगायाव जानांगौ बिदि नांलाय खमलायावनो करिमगंजआव जि मेडिकेल कलेज जानो गोनां बेबो एबार जानाय नंला बेखौ बुंदों आरो। दे जुगसंखनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। बिनिफ्राय जोङो दानिया असमिया खबराव थांसै। असमिया खबराव दङ जे धনৰ টোপোলা দিয়ক আৰু মেট্ৰিকত নম্বৰ লক, কামৰূপ IS অফিসত ভয়ংকৰ কাণ্ড। थाखानि थफ्ला लाबो आरो मेट्रिकआव बेसेबां नम्बर नांगौ नम्बरखौ ला बिदि। बिनिफ्राय बिनि थाखायनो
सासे IAS हमजाबाय बेनिफ्राय जाबाय मा समष्टि पुनर्गठन खुलिसे फाइल औ जोंनि आसामनि MLA आरो जि MP नि समष्टि बे समष्टिखौ गोदानै दाफामफिनसिगोन 2024 मायथाइनि जि विधान सभा आरो लोकसभा इलेक्शन जागोन बिनि सिगांनो स्पेशली 24 नि जि MP इलेक्शन बिनि सिगां नैबे डिलिमिटेशना जाफिनसिगोन दा बिनि उनाव फैबाय ठिका नामत दिल्ली प्रतिष्ठानर कौटि टका हरकाय दिसपुरर जालत परिल बृहत चक्र दालालफोराबो दंसै आरो बे दालालखौ होनदों मा बियो कंग्रेसनिबो मानसि आरो माने BJPनिबो मानसि जायो बे थाखा लादों ठिकादारफोरनिफ्राय ठिका होगोन होननानै ठिका मोनगोन होननानै दा मानसिया हमजाबाय बिनिफ्राय मोनसे मा केरालात मानव हरबाकारिरफोरा उद्धार राज्यर 9 युवती महिला जोंनि आसामनि 9 आइजोफोरखौ सिख्ला बुरि बैसो जानाय आरो बुरि नङा बिसोरखौ रैखा खालामदों केरालायाव मानसि लांखारग्राफोरा बिसोरखौ आसामनिफ्राय लांनानै फानहैदोंमोन बेनिफ्राय मोनसे मा प्रतिश्रुतिर हपन अलंकारिक शब्दरे भरा अजन्तार बाजेट रिपुन बराया बुंदों जे अजन्ता नेउकनि जि रांबावजा बेहाय रादाइनि दैबाना आरो बिराद समायना गोदै सोदोब नाथाय लंथं जेबो गैया बेहाय बेनिफ्राय जोङो गुबुन गांसे रादाब बिलाइयाव थांसै बे जाबाय आसाम ट्रिब्यूनाव दङ जे 660 underwent kidney transplant outside Assam in last 5 years दिनैसो सिरि मोनखांदों आसाम सरकार आसाम पुलिसा नाथाय थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बे किडनी रेकेटआ सोलिगासिनो दङ दिनैसिम 5 बोसोराव 660 मानसिया किडनी फानबाय बाहेरायाव बेनिफ्राय जाबाय बॉर्डर फेंसिंग वर्क्स टू बी ओवर बिफोर 2022 अमित शाहया बुंदों जे बॉर्डाराव जि थार सोंनाय थारखाता होनाय थारखातानि बेरा होनाया 2022 नि सिगाङावनो जोबगोन बेखौ बुंदों इनिफ्राय बुंदों मा displaced missing people to finally get new home after 70 years 70 बोसोरनि उनाव मिसिं मानसिफोर जायफोरा न' गोमाजादोंमोन माबा जाहोनाव बिसोरो दा न' लुनो जायगा मोनसिगोन न' मोनफिनसिगोन बे खोथाखौ बुंदों बेखिनिखौनो फरायबाय ट्रिब्यूननिफ्राय दाना जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बेहाय दङ केन्द्रीय गृह राज्य मन्त्री निशित प्रामाणिक बांलादेशी बेखौ रिपुन बराया मोनहा बुंदों जे नरेन्द्र मोदीनि जि मिरु सरकार बेहाय निशित प्रामाणिक होननाय सासे मन्थ्रि दङ बे बांलादेशीसो बेखौ संदाननांगौ होननानै दाबि खालामदों बेनिफ्राय ससे थारुरनि मोनसे बाथ्रा बे जाबाय बीजेपी जनसंख्या नियंत्रण नीति राजनैतिक उद्देश्य प्रणोदित ससे थारुरा बुंदों जे बीजेपीआ जे सुबुं सानखो बेरफ्रुनायखौ दमायनायनि राहा लामा लादों बेहाय राजखान्थिनि मोनामनाय दङ राजखान्थिनि थांखि दङ बेखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय मा 70 लाख हिताधिकारिक 12,000 कोटी टाका गासै आसामाव बेनिफिसियारिया जागोन बेनिफिसियारिनि अनजिमाया 70 लाख आरो थाखाया जागोन 12,000 कोटी बे 12,000 कोटीखौ 70 बेनिफिसियारिफोरनो राननानै होगोन बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय कृषि पशुपालनक লৈ अजन्ता नियोगर बाजेटत अस्पष्ट नीति ते
आबाद आरो जिबि फिसिनाय जुनार फिसिनाय बिनि बेलायाव अजन्ता नियोगनि बाजेटआव इसेबां रोखा नीति गैया बेखौ बुंदों। बेनिफ्राय 56,000 कोटी 1 लाख चाकरी সকলো প্ৰতিশ্ৰুতি কেনেকৈ পুৰাব 56,000 कोटी टाकाजों 1 लाख मानसिनो बोरैहाय साख्रि होनो बेनि थाखाय बिरोधिफोरा बेरेखा हान्जानि एमएलएफोरा दाबि खालामदों व्हाइट पेपार श्वेतपत्र फोसावनो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय बाजेटक बास्तव सन्मत आरो दूरदर्शी आइखा राज्यिक बीजेपी जे हादरसायारि बीजेपी कमिटि बियो अजन्ता नियोगनि देग्लायनि बाजेट बे बाजेटखौ रियेल होननानै बुङो नंगुबै होननानै बुंदों आरो बियो मा दूरदर्शी गोजाननिखौ नायहरनानै मावनाय बेखौ होननानै बुंदों। इनिफ्राय मोनसे रादाब दङ अर्थनैतिक समीक्षा राज्य विकास हताशाजनक रांखान्थि जौगानायनि नोजोरथिंजाय नायोब्ला जोंनि हादरसानि जे जौगानाय बियो जोबोद दुखुनांथाव मोजां नङा। विभिन्न खण्ड विकास खरिष्ठ बिरोधाय विरूप प्रभाव पेलवार आशंका गोबां बिफानफोराव बे जौगानाया गाज्रि मोजां नङा। बेनिफ्राय मोनसे रादाबखौ माबा बुंसै टकिय'आव उपस्थित भारतन शुटार এই सिलाइ गावग्राफोर बे भारतनि दोलोआ टकिय'आव सौहैखांबाय। बिनिफ्राय बुंदों रियर व्यर्थता पाहरि हाजो हैसे मीराबाई सानु बे वेट लिफ्टार बे बाथ्राखौथ' बुंनामोन माबाया मीराबाइया रिय'नि गावनि फेलेंखौ बावदों होननानै बावनायनि खोथा नङा बेखौ गोसोखांनानैनो बियो बोलोजों आरो गोसो राहोनानै गेलेनोसो नांगोन बे बावनायनि खोथा फैनो हाया जोंनि बादिब्ला। बिनिफ्राय अखम अलिम्पिकर गुडलाक लाभलिना हिरकक अनुष्ठान जे लाभलिनानो गुडलाक होदों आसामनि गोबां आफादफोरा आरो आसामनिखायनो बेखौ फिर फरायबावनाय जाबाय। आरो मोनसे खेलानि रादाब आजि भारत श्रीलंका एदिनिया दिनै भारत आरो श्रीलंकानि गेजेराव सानसेयारि क्रिकेट गेलेनाय जागोन। जे दिनैनि जि रादाब फरायनाय हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबो सिंनि जे मोजां मोननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।